नुगोन माथो आबै बायदि बे जाबाय जोंहानि गोदोरफोर जौ फाग्ला खासेया नै गामसा गानगासिनो जोंना सानैबो गोदोरफोर आरोना जुमाय फाग्ला गोजा सोरबा फैयोबा फैजागोन खालि बिलावहा खालि दं बिसोरो दा दसे सानैया माबाया एसिनि भेकेन्सि दा जेबो गैथ'आ होनना बुं देलायसोदों दासो होनना बुङो बेखौबो देलायसोदों नै खासेया जों दिनै मा मावनो नागिरदों बेखौबो बिदियाव बिसोर बिराद बाहागो लायो दिनै सिजौ गायगोन आरोना इसानै सिजौ गायसिगोन आर'ज बिदियाव जासिगोन बिसोर फार्स्ट एटेन्ड जाद्रायो होनना बुङो नोंबो थाखुमादोंसो न' सिङाव नायनो जोंना माइनाव दिखांग्राफ्रा नै सिजौ दिखांग्राफ्रा बयबो दंजोबो समायना फैदों नागोरानो फैयाखै एखौ दोनहैदो होमबा